Ada bustu jurhata hurbai, ada bustu montaibai nih. Sisi langkrang. Sisi langkrang. Iya. Nैलै सारगोन दाबा मैथा मोनजाया नालाय बेनिखायनो नै न' मोनफैनाय लोगो लोगोनो मैथा बारियाव आक्रमन खालामखाबाय ओमफ्राय नै बैसागोआव बिबार लालायनानै फट'शूट खालामनो मोनासै नालाय ओंखायनो नै मैथा बिबारजोंनो आं काम सलायबाय आरो दिनै फैनाय लोगो लोगोनो बिबारखौ नुना होबाय नालाय ओमफ्राय लोगोफोर बोथोरनि आरो बै बोसोरनि फार्स्ट मैथा मैगं मोनजासिगोन आरो ना थ' मैया हरावल'सो मोनफैबाय न'आव ओमफ्राय नै दिनै सिखारनाय लोगो लोगोनो आङो मैथा बारियाव आक्रमन खालामखाबाय दिनै बेखौनो जांगाब संनानै जानोसै आरो बे गोखा आरोना आं गोखैखौ जानो मोजां मोना गोखैखौ बांद्राय एसेबां मोजां मोना गोखाखौबा आङो थोरसिसे संबाबो जाजोबखागोन आरोना बिदि आरो थ' दिनैथ' फार्स्ट मोनजागोन नालाय दोखो दोखो जागोन आरो नैलै न'आवबो रावबो गैया दिनै जा बर' सारा जा सारखारनिफ्राय जोंहा बुस्थु मोनफैगोन नालाय ट्राकआव थ' बेखौनो माल आनलड खालामनो थांदों आरो बियो मोनफैबाय जानिखौ बुस्थु आधा बुस्थु मोनफैबाय मैया हरबाय नै आधा बुस्थु जरहाटा हरबाय आधा बुस्थु मोनफैबाय नै तारो अरे इसे अक्सिजेन होगोन नोंनो जानायखौल' जाबाय थाबा अक्सिजेना बहा मोनगोन नोंलाय इसनिल' बुस्थु नैलै दिनै आइया थिंखिया लाना फैना नालाय थिंखिया संबाय आरो बेयाव दोङो लकेल दाउजों माबादो कुकुम्बार थाइसुमुजों बेदर जल ओमफ्राय आरो थास' बिथ'रिजों बुटजों भाजा थास' बिथ'रि एसि लाना फैनाया टिभिखौबो लाना फैदोंमोन बा हाबनो मोनजालायसिगोन नामा जाबाय लहांबाय पदरखनिफोरा नायनायफोरा नायनि र' नायनि दहाय आफा बोराइ बाथौ लांनाय बिफानि नाम लिराखै दहन बाबा लिरा आरो हाबा मोनजालायसिगोन मोनसेबाव आरो हाबा मोनजाबाथ' खुसि जाखायो नामा हाबा मोनजालायसिगोन लोगोफोर टिभिखौ फिटिं खालामबाय बेयाव सासे बेयाव उन्दुना दोङो नै सासे बेयाव उन्दुना दोङो सासे बेयाव उन्दुना दोङो सिदा ज' सासे बिथिं उन्दुना दोङो सासे बिथिं लांख्रां सासे लांख्रां आं आरो बिथिं लांख्रां मेंजोब्बाय खामानि मावै लोगोफोर Ayo masih like vlog bang. Ayo masih like vlog boleh. Purbo. Like vlog ya bang. Nah. Neng nama apa nangan? Hwnw Haywbla Be Ini beda ini kau di video lain ada. Ang itu di bawah papa di video ini. Jangan ini, masih tak pernah lagi lah. Sama ada salah. Nah isi yang makan di body. Terus yang rapi kam.
रायलायबाय मिनियाबो रायलायबा थब थाबाय थायो बेटा क्या हुआ सियान लालानो Sila cingli berai deh kasih. Nah nang ini biar deh deh. Magani kan namanya kamera nak soal Korea. Sudah nih ya. Nih ya sudah ini. देखो डांस कर रहे हैं आप आइए Betul. Long ago, a king wanted to know about the life of ordinary people in his kingdom. One day, he rode on his horse and went to the countryside. While riding, he came across a peasant who was Lepas roka ada ini dengar ketengan lagi. Hey, si sana top ay, masih siapa ada? Guys, like and subscribe for my channel. Today I'm gonna tell you some riddles. It's so much text. Oh my gosh. Long ago, a king wanted to know about the life of ordinary people in his kingdom. What do you understand about the character of the king through this line? And answer this in the below the comments. Guys, जाखांबाय लोंखांबाय उरुनसै लोगोबो नैलै बेगफोरखौबो आनपेक खालामथ'वाखैनो दाबो बिसोरो बर' सारा लानांगोन आरोना डिउटि जइन जानो थांबा ओमफ्राय नै दै केटलिबो लाखाबाय खर' दै गांबा लोंनो होननानै दै लाखाबाय दायो उन्दुनोसै आरो लोगोफोर बहुद दिननि मुराव आराम गावनि बिसनायानो बेलेग खान्थिखायो आरोना थ' लांगाब उन्दुलांसै ओमफ्राय आरो नै एसे अखा हानायखाय नै खिरखिखौबो खेंना लाथ'दो माने न'आ गुसु जाथों होननानै जोंनि रुमाव फेन गैया नालाय नै टेबोल फेनसो लायो बेनि थाखायनो आरोना बर' सारानि गावनि गेब सेब लानानै फैदो गुडलु बहुत दिन मोरो अपना बिसना कैसा लग रहा है बहुत अच्छा. बहुत अच्छा. बहुत मजा नांदो बेसां मोजां नांदो गुडलुनो माने आबैया दख'नादो गान्दु सिलायना दोनदो गुडलुनो आबैया नै दख'नादो गान्दु सिलायना दोनदो मालाय नुबाय जिगोर बागोर Thank you बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आरो दिनै ओरैबायदि गोग्गोम उरुगोन माने बुंनांलाया आरो थाबनो सिखारा आरो फुङाव गामियाव फैबाथ' सिखारनो गोनां जाखायो थाबनो थेवब्लाबो थाबनो सिखारा आरो ना गाबोनो माने मेंनायानो खाराखै नालाय दाबो ट्रेननिफ्राय ओरै खर'खौ ओरै खाथाक मावनाया खर'आ मावबाय थायो आरोना जेब्लासिम खर'खौ सुवा अब्लासिम खर'आ बिदि मावबाय थायो आरोना थ' साननै सानथामलासो थायो बिदिया होमबाथाय मोजां उरुनानै खर' सर' सुना होबा खारसिगोन आरोना थेंक इउ लोगोफोर बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों